बे समाव मोनसे गिख्रंथाव रादाब गावनि आंगो लोगोखौनो गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। गावनिफ्राय समायना महर जानायनि थाखायनो उन्दै समनि लोगोखौ एसिडजों गाग्लोबो इशिता साहू मुंनि सासे हिनजावसाया। बे गिख्रंथाव जाथाया जादोंमोन मध्य प्रदेशनि जबलपुर जिल्लायाव। नंगौ, मेगन सानानै गावनि उन्दै समनि लोगोखौ मोखाङाव एसिड सारनानै होयो इशिता साहूआ। मिथिनो मोननाय बादिब्ला श्रद्धा दास आरो इशिता साहू सानैबो BBA नि फरायसामोन। उन्दै समनिफ्रायनो सानैजों मोजां लोगोमोन, नाथाय गावारि जेंनानि थाखाय माखासे दाननिफ्राय सानैजों रायज्लायाखैमोन श्रद्धा आरो इशिताया। थांनाय 29 जुन खालि मोनाबिलिनि 8 रिंगासो समाव हरखाबै इशिताया श्रद्धानि न'नि बायजोआव सौफैयो आरो श्रद्धाखौ बायजोआव लिंहरो। जेब्ला श्रद्धाया बायजोआव फैयाखैमोन अब्ला नोंनि थाखाय मोनसे सरप्राइज दं होननानै इशिताया ब्रा लिंहरदोंमोन। जोबथायाव जेबो गुमुर गैयै श्रद्धाया जेब्ला बायजोआव ओंखारबोयो अब्ला एसिडजों मोखाङाव सारो दुथां इशिताया, जायनि जाहोनाव श्रद्धानि 50% मोखाङा खामनायजों लोगोसे खानाय, आखाइ आरो आथिंआबो गोबां खामो। बेनि उनाव जबलपुरनि मोहनलाल हरगोबिंद दास ट्रास्ट देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। जाथायनि सोमोन्दै पुलिसआ मिथिनानै दुथां इशिताखौ हमो आरो गावसोरनि आवथायाव लायो। मख'नो गोनांदि गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि इशिताखौ एसिड गाग्लोबनायनि सिगां मोनसे केमिकेल शपआव सासे सुबुंजों लोगोसे नुदोंमोन। बै सुबुंखौ गावनि फरायसालिमानिफ्राय सासे फोरोंगिरि महरै गलादारनो सिनायथि होयो आरो फरायसालिमानि प्रेक्टिकेलनि थाखाय एसिड लायदोंमोन। बेनि उनाव गावनि गोसोनि गाज्रि सानस्रिखौ मोगथां महर होनो सोलो बाहायनानै श्रद्धानि सायाव एसिड सारनानै होयो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि इशिताखौ BNS नि सेक्सन 124 नि सिङाव जबलपुर जिल्ला पुलिसआ हमो आरो उफ्रा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों।